लोगोफोर दिनै प्रमद बर' गबिन्द आरो खोरोमदाव वारनि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय आरो बिथांमोना मा खोथा बुंदों बिनि फटकखौबो आङो स्क्रिनाव होनानै होगोन। नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय। फार्स्टआवहाय एक नाम्बाराव प्रमद बर'आ बुंदोंमोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ 2021 आवनो BTR आव सोनाय जासिगोन एबा हाबसिगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय 2 बोसोर जाबाय बिथांमोना जेबो मावनो हायाखै आरो प्रमद बर'आ बुंबावदोंमोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ 2021 आवनो हाबगोन बेखौ रावबो हमथानो हाया होननानै बिथाङा बुंदोंमोन। नै मैया रिसेन्टलि गबिन्दआ बुंलायबाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया माब्ला BTR आव हाबगोन बेखौ बुंनो हाया, माब्ला सोसनजागोन बेखौ बुंनो हाया। खिन्थु खोरोमदावआ बुंबाय BTR आव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया हाबसिगोन थाबैनो होननानै बिथांमोना बुंबाय। आसलथ' सोरनि खोथाया सैथो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव स्टाडि खालामनानै नायदो। प्रमद बर'आ जुदा बुंबाय, गबिन्दआ जुदा बुंबाय, खोरोमदाव वारिया जुदा बुंबाय। बिदिब्ला बिसोर साथामनि गेजेरावनो दिनैनि दिनाव माने मोनसिलाया। गमामायै दिनैनि गोबां रायजो राजाफ्रा बिथांमोननि खोथाखौ फोथायदोंमोन। नाथाय फैयै फैनानै दिनै 2 बोसोर बारलांबाय, 2 बोसोर जाबाय। नाथाय दिनैसिमबो जेबो खामानि मावनो हायाखै। इनिसियेटिभ लागासिनो दङ, खामानिया जागासिनो दङ, आन्डार प्रसेसिं बेबायदि खोथा बुंदों। प्रमदआ गावनो खुद बुंनाय 2021 आवनो हाबसिगोन होननानै। नाथाय दिनैसिमबो गैया। आसरित बे फाग्ला बिथिं जायो। गबिन्दआबो बुंबाय, गबिन्दआथ' बुंबावदों माला हाबगोन BTR आव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया आं मोनथियासो होननानै बुंबाय। खोरोमदावआ बुंबाय मैया दाख्लै हाबसिगोन, खुनु टेनसन लानांगौनि प्रयजन गैया होननानै बुंबाय। गबिन्दआ डिपुटि चिफआनो बुंबाय माब्ला हाबगोन आं मोनथिया होननानैसो बुंदों। होमबा बे खोरोमदावमोनालाय माबोरैथो हाबगोन, हाबसिगोन, जासिगोन होननानै बुंनो हागौ? आसरित बे प्रमदआ माबोरै बुंखो? बिनि खोथायाथ' मोनसेबो लाजाखाया। UPPनि जेसेबां नेता दं बिसोरनि खोथाया मोनसेबो लाजाया, गेसावजोब। नंखाय पलिटिक्स एबा स्ट्रेटेजि लानानै बारा गोबाव थावरिनो हाया। थामहिनबा नोंथांमोना जुदि रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायबाय थायोब्ला बिनि फिथाइखौ मोनजागोन, बे रोखाखा। अबियासलि दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा 100% दुखु मोननाय फोरमायदों। मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना थगायो। नै आरो मैया बुंबावदों, फेरेंगाया बुंदों लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि खोथा बुंदों, साख्रि होनायनि खोथा बुंदों। लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि सिगां जेसेबां एक्स इन्डिभिफोर दं जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन बिथांमोननो हायोब्ला साख्रि हो। बे MOS आव लिरनाय जायफोरना क्राइटेरिया दं, जायफोरना इलिजिबिलिटि दङ बिथांमोनखौ बे एकर्डनि गेजेरजों साख्रियाव सोनानै होनाय जागोन एबा जयेन खालामनानै होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय 2 बोसोर बारलांबाय बिथांमोना दिनैसिमबो दावहारुफोरनि थाखाय जेबो खामानि मावनानै होनो हायाखै। माबा गाजा बेरनो रोङि, ओंथि गैयै, मिनिंलेस खोथासो बुंलागासिनो दङ। दम दङब्ला बे दावहारुफोरनि जायफोर आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय नांबोदोंमोन बिथांमोननो माबा मोनसे थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा लामा दिहुननानै हो, साख्रि हो, बेफार फालांगि खालामनानै जानो थाखा हर। प्रमद बर', गबिन्द, फेरेंगा, आं बेखौनो आपिल खालामगोन रायजो राजाफोरखौ फैबाय थानाय समाव नोंथांमोना कनसियासनेस जानाया मोजां। बिकज दिनैनि दिनाव डाइरेक्ट प्रुफ जाबाय। गबिन्दआ बुंबाय आं मोनथिया माब्ला हाबगोन BTR आव। खोरोमदावआ बुंबाय जागासिनो दङ, हाबसिगोन। प्रमदआ बुंदों 2021 आवनो BTR आव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया हाबसिगोन, बेखौ रावबो होबथानो हाया होननानै बिथाङा बुंदोंमोन। दिनै मा जाखो? प्रमद बर' लाजियाखै? आरो आसामनि CMआनो बुंखानाय खुनु दिन खुनु भटासेबो अंग मोनसेबो BTR आव हाबा, इनक्लुड जाया होननानै बुंदों। अब्ला बिथांमोना मानो रायजो राजाफोरखौ बुरबक बानायगासिनो दङ? मानो थगायदों? हायाबा हाया डाइरेक्ट सारेन्डार जादों जों मावनो हाला होननानै। मानो बुङाखै? मानो पलिटिक्स खालामबाय थादों? रायजो राजाफोरखौ मानो बुरबक बानायदों? मानो प्ले खालामदों? लाजिनांगौ एसे बुजिबाय। फेरेंगा, प्रमद, गबिन्द आरो बे खोरोमदाव वारि बेथ' लाजाया, दंनायानो 3rd क्लास।